गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। फिन आरोबाव मैगं-थाइगं, ना, बेदर बायदि मुवा बेसादफोरनि बेसेना बांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आलु आरो सामब्रामनि बेसेना मोनफ्रोम किल'ग्रामाव 10 राङै बारायदों। ना बेदरनि बेसेनाबो 100 निफ्राय 150 राङै बारायदों। लकेल दाउनि बेसेना खेबसेयैनो 100 निफ्राय 150 रांसिम बांदों। बेजों लोगोसे ब्रयलार दाउनि बेसेनाबो मोनफ्रोम किल'ग्रामाव 40 राङै बांदों आरो दाउदैनि बेसेनाबो दैसेयाव 2 राङै बांदों। हाथाय बाजाराव जाग्रा मुवा बेसादफोरजों लोगोसे बायदि बायदि मुवा बेसादफोरनि बेसेन बांनाया रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां गोहोम खोख्लैदों। गिख्रंथाव लामानि जाब्रथायाव सा-8 बर' सुबुंफोरनि जोखोम। गसाइगाव जी.एस. र'डनि हास्रावबारियाव जायो बे गिख्रंथाव लामानि जाब्रथाया। पेसेन्जार बोग्रा गंसे टाटा मेजिक आरो दंफां खुन्दाफोरजों बुंफबनाय गंसे बलेर' पिकआप गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सा-8 बर' सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। मख'नो गोनांदि बलेर' पिकआपनि ड्राइभारा जाब्रथाइ खालामनानै खारखुमायो होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। लोगोसे जाब्रथाइ जानाय जायगायाव थानाय सुबुंफोरा जोखोम जानाय सोद्रोमाफोरखौ पुलिस बिफाननि मददजों आर.एन.बि. देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायो। बेनि गेजेरावनो सानै सुबुङा गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। जाब्रथायाव जोखोम जानाय सोद्रोमाफोरनि मुङा फारियै अलंबार नार्जारि, अनिरुदय हाज'वारि, रिसमिता नार्जारि, जेक्सन नार्जारि, मिथुन नार्जारि, रसना बर', मनजित इसवारि आरो दानसोरां बसुमतारि। गासै सा-8 बर' सुबुंफोरा जाब्रथाइ जादों। गोबां बोसोर सिगाङावनो गायसनजानाय गंसे बर' गुदि फरायसालिया दिनैसिमबो सरखारि गनायथि मोनाखै। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 16 नं निसिमा हालामनि 6 नं फाथाबारि गुदि फरायसालिया दिनैसिमबो सरखारि गनायथि मोनाखै। गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो गामिनि गावबुराजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बे 16 नं निसिमा ओनसोलनि 6 नं फाथाबारि गुदि फरायसालिया 1982 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि सिगांनिफ्रायनो सरखारनि खाथियाव खनले सरखारि गनायथि मोननो हायैया रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां आरो दुखुनांथाव बाथ्रा। बेराफारसे सरखारि गनायथि मोननाय गुबुन मोनसे फरायसालिया 4-5 किल'मिटार जानथायाव थानायलाय बे गामिनि फरायसाफ्रा थांलाय फैलाय खालामनो हायैलाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेखौ लानानै बे फरायसालिखौ सरखारि गनायथि मोननांगौनि थाखाय सोलिफु सरखारनिसिम खावलायहरदों गाहाय फोरोंगिरि, गामिनि गावबुरा आरो थागिबि रायजो राजाफोरा। फैगौ 2025 मायथाइयाव बि.टि.सि. बिसायख'थिया जानो थांगासिनो आरो बे बि.टि.सि. काउन्सिलनि बिसायख'थिया बे खेबाव 40 निफ्राय गासै 54 बिसायख'थि बियाबाव जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बि.टि.आर.नि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बि.टि.आर. गोरोबथा बायदियैनो सिगांनि जा मेप दङमोन बेयो सोलाय-सोल' जानानै गोदान मेप जागोन एबा बि.टि.सि.नि मेपनि महरा गुबुन जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। माखासे दान सिगांनिफ्रायनो लक सभा बिसायख'थिनि समाव गोबां सुबुंफोरनिफ्राय लाख रां बोखांनो हानाय खौरांखौ मोनबाय थादों। थिग बेबादिनो लखिमपुर जिल्ला गिलामारानि पि.एइच.इ. इन्जिनियार जयन्त गस्वामीनि न'निफ्राय 79,87,500 रां बोखांनो हादों। भारतआव दासिमबो 5G नेटवर्कआनो गोबां ओनसोलाव एबा खना-खनला जायगाफोराव सौहैनो हायाखै। नाथाय गुबुन फारसेथिं मुलुगनि जौगाहां हादर जापानआ गिबिसिन 6G डिभाइसखौ बेखेवदों। बे 6G आ मोनसे प्रट'टाइप डिभाइस, नाथाय बेनि स्पिडआ 30 फुटनिफ्राय बांसिनसिम रेन्जआवबो 100 Gbps नि बांसिन। मख'नो गोनांदि 5G नेटवर्कनिफ्राय 6G नि स्पिडआ 20 गुन बांसिन होननानै मिथिनो मोन्दों। बे डिभाइसखौ जापाननि डक'म', एनटिटि कर्प'रेसन, एनइसि कर्प'रेसन आरो फुजित्सुजों लोगोसे टेलिकम कम्पानिफोरा जथायै बानायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 6G प्रट'टाइप डिभाइसआ 100 गिगाहार्ट्ज बाइटआव न'नि सिङाव 100 Gbps स्पिडखौ मोननो हागोन आरो न'नि बायजोआव 300 गिगाहार्ट्ज बाइटआव बे स्पिडखौ मोननो हागोन। 2024 मायथाइनि मेट्रिक कम्पार्टमेन्टेल एग्जामनि रुटिन फोसावबाय। बे बोसोरनि कम्पार्टमेन्टेल एग्जामआ फैगौ 28 मेनिफ्राय जागायगोन। 28 मेआव दङ एम.आइल बड', 29 मेआव सानखान्थि, 30 मेआव बिगियान, 31 मेआव इंराजि, 1 जुनआव समाज बिगियान,
3 जुनाव जारिमिन आरो बेनि समा फुंनि 9 रिंगानिफ्राय जागोन। लोगोसे 31 मेआव हिन्दी आयदानि आनजादा जागोन। बेनि समा बेलासिनि 1 रिंगा 30 मिनिटनिफ्राय जागायनानै 3 रिंगा 30 मिनिटसिम जागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।